हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव। दिनैनि भिडिअआ जेबो नङा, जोंनिथिं ओरैजाय बर' एलबामनि नामानि शुटिं लाफैदोंमोन, मानक लाबलिमोन दंलाबायो आरोखि। दा आं बेखौ एसे खेबदों आरोखि, ओरैनो गोजाननिफ्राय साइडनिफ्राय। दा बेखौनो आं नोंथांमोननो ससेबाबो दिन्थिलांनो नागिरदों। मा जागोन मेथाइआ मारै आं मिथिया, मोजां मिथिया। जायखिजाया जोंनिथिं शुट लाफैनाय हिसाबै आं एसे ओरैनो खेबदोंमोन आरो बिसिनि शुटिं लानायफोरखौथ' नोंथांमोननोबो शेयार खालामनो नागिरदों आरो आं बेखौनो। थ' नायलांबानो जाबाय नोंथांमोना। बक्सफ्रा नै belum impress sebenarnya. Nah ini box mulai demar kemudian hari. बैसागु गरम थारलाय। Itra binna.